हाय लोगोफोर, अखा बे साननै हानायाव जोंहानि न'आव माने मा नस्थ' जालांखो आं देखायनो दै। बारहुंखा अखाल' बारोना समान समान बारबो अखाबो हाबाय थादों आरो जोंनिथिंजाय। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायफालांदो मा नस्थ' जादों बारियाव आं देखायहैगोन आरो दै। नै फानलु बोरदोना बिफाङानो गुनानै थाबाय आरोना बारहुंखा बारनानै एकदम जि फिथाइ थायखादोंमोन नायनाय मारै बिराद फिथाइ थायखादोंमोन आरो नायनाय नस्थ' जासिगोन आरो बे रानसिगोन आरो सान्दुं दुंनानै होबानो बिराद फिथाइ थायखादों नै सब नस्थ' जाजोबसिगोन आरो बेबो अखा हानानै बारहुंखा बुनानै थास्राबाय आरोना नै सिद्दाखौनो जास्राला नै बायफिनलांबायसो सिद्दा खालामबाबो सिद्दा जाया आरो बायफिनलांबायसो। नै बे थालिर मैगं जाग्रा थालिरमोन आरोना कासकलमोन मोजांखौनो देरनो मोनदिया बेबो बायबाय आरो बारहुंखाजोंनो नस्थ' बेबो फिथाइ गोनाङानो। नारेंफोराबो नै जजोबनानै दं गोलैजोबनानै दङ नारें सायावनो बायबाय नालाय थालिरा फिथाइफ्राबो गोलैजोबनानै दं आरो नारेंफ्रा। फानलु बिफां फांसेयाबो फानलु बोरदोनाबो नै गुबुहां जाना दं आरोना बेबो एकदम नस्थ' जाजोबथारबाय आरोना फानलु इमान फिथाइ थायनाय। बे फांसेयाव आरो थालिर फिथाइ गोनाङानो बायबाय बेबो नस्थ' बेबो थालिरा रायाखैमोन आरोना नारें बिफां सायावनो बायदों आरो बेबो रायाखैमोन आरो सब नस्थ' जाजोब्बाय आरो बेबो मैगं जाग्रा थालिरमोन आरोना फिथाइ थायसोदोंमोन बेबो फिथाइखौ नुदोंना हाय नै रायाखैनोमोन आरो बेबो नस्थ'। नै बे खान्थाल बिफाङाबो बायनानै होदों आरो दालायाना खान्थालाबो फिथाइ थायसोदोंमोन बारहुंखाजोंनो। नैबे न'आबो बारहुंखाजोंनो दंफाङा बायसिननानै बे दंफाङा बे दंफाङा बारहुंखाजों बायसिनदों आरो जलफाय दंफांमोन आरो बेना बायसिननानै नैबे न'आबो होसिननानै थिङा होसिनजानानै माबादों आरो होजोब्बाय बे सायावनो गोलैदोंमोन नालाय बायख्लाबबाय आरो जलफाय दंफाङा बायसिनदोंमोन आरो बेनो आरो जलफाय दंफाङा थुख्रा थुख्रि जजोबखादों आरो आंनि इमान मोजां बिबार बारनायाबो नस्थ' जाजोब्बाय आरोना अखा हानानै बारहुंखा बुनानै नस्थ' जाबाय बारहुंखाजोंनो लेमनानै अखाजों बुदामले जाजोब्बाय। जि मोजां बिबार बारखादों नै समायनानो बिबार बारखादोंमोन आरो नै जि मोजांनो बेबो नस्थ' जाबाय आरो बे नस्थ' जादों आरोना नै बे बिबारा जि मोजां बारखादों आंनो जोंनि बारियाव नस्थ' जानाय बुस्थुआ बेखिनियानोमोन आरोना आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय।